गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय 19 खालार खालि प्रनिता स्वर्गियारिनि अनसुलि बिमा मनिका स्वर्गियारिया गावखौ दौलें लागायना जिउ फोजोबना लादों होननानै खौरां मोननो हादोंमोन। आरो बे खौरां मोनखांनायनि उनावनो ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे सोमोनांथाव भिडिअ भाइरेल जानायखौ नुनो मोनदों। जाय भिडिअखौ नायनानै बे जाथायनि गुबै दायनिगिरिखौ हमनो हायो। जायनि जाउनाव बे जाथायनि सायाव प्रनिता स्वर्गियारिनि बिमा मनिका स्वर्गियारिखौ गावनि फिसायानो दौलें आलायना बुथारनायनि सन्देह खालामदों नखरनि सुबुंफोरा। आरो मोनथिनो मोननाय बायदिब्ला मनिका स्वर्गियारिनि नखरनि सुबुंफोरा मैया कक्राझार पुलिस थानायाव मनिका स्वर्गियारिनि न्याय नागिरनानै फिसायनि हेंथायै गसर थिसनो। खौरां बिजोंनि गेजेरजों नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला मनिका स्वर्गियारिनि हारसिं जिउ फोजोबना लादों होनना मोनथिनायखौ नखरनि सुबुंफोरा माब्लाबाबो गनायना लानो हायाखै। आरो नखरनि सोद्रोमाफोरा मोनथिहोबावनाय बायदिब्ला थांनाय गोबाव साननिफ्रायनो प्रनिता स्वर्गियारिनि बिफा तपन स्वर्गियारिया चिरां जिल्लानि बिजनीनि गारगामि गामिनि दिल्लीयाव थाग्रा फिसाय गोनांखा रिंकी नार्जारिजों गोसो थोलायबोदों। आरो प्रनिता स्वर्गियारिनि बिमा मनिका स्वर्गियारिखौ जेब्लाबो फिसाय गोनांखा रिंकी नार्जारिनि मुं लानानै जेब्लाबो बुग्लुं बुसि खालामनानै नोरजिया खालामबोदों होनना नखरनि सुबुंफोरा गोख्रों अजद खालामदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। थांनाय 16 आगस्ट खालि आफगानिस्तान हादरखौ तालिबानआ दखल खालामना लाखांनायनि उनाव गोबां आफगानिस्ताननि थागिबि सुबुंफोरा गावनि आंगो हादरखौ नागारनानै गुबुन हादराव थांनो गोबां हालाय-हाफाय जाना इउएस रौनिया हान्जानि एर'प्लेनाव होंगो दोंगो गाखोनानै इउएस फारसे रावना होबोदोंमोन। आरो बेबायदि समावनो एर'प्लेनाव गाखोनो जायगा थोयैलाय सानैसो सुबुङा एर'प्लेननि साखायावनो गाखोना थांफादोंमोन। जायनि जाउनाव एर'प्लेनआ ससे बिरखांनायनि उनावनो साखायाव गाखोना थांफानाय सानै सुबुङा गाहाय फारसे गोग्लैना जिउ गोमानो गोनां जायो। आरो खौरां मोननो हानायाव बिनिनो सासे जिउ गोमानाय सुबुंखौ 19 बोसोर बैसोनि जेकी आनारि मुंनि सासे सुबुं होननानै एबा आफगानिस्तान हादरनि हादरारि जोलुर गेलेगिरिमोन होनना मिथिनो हादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। मैया 20 आगस्ट अदेबानि शुक्रबार मैयानि सानखालि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुवाहाटी खानापारा स्टाफ कलेजाव मोनसे हाबाफारि खुंफुंलाङो। बे हाबाफारिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे गोनांथार बिथांखिफोरनि सायाव फोरमायना होयो। जेराव बिथांनि फोरमायथिना होनाय बायदिब्ला महामारी कर'ना जिउसानि थासारिनि थाखाय सोलिनो हायै बास हेन्डिमेन आरो बास सालायगिरिफोरनो साफायाव 10,000 अनसुंथाइ महरै हेफाजाब होनो थाखाय फोसावदों। आरो मन्दिरनि फुजारिफोरनोबो 15,000 राङै होनो थाखाय फोसावो। आरो बे रांखौ मोननो थाखाय आसाम सोरखारा मोनसे पर्टेल बेखेवना होनाय जागोन होननानैबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिन्थिहोयो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।